बन्दु माजबादनिफ्राय लांफाखादो सासे सोरखौ फसायो बुंखाबानो जाबाय। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू द चैनल। दिस इज दैमु भिडियो क्रिएटर। लोगोफोर, नोंथांमोननि जायगायावथ' बैसागु प्रग्रामफ्रा फांसनफोरा जाखांजोब्बायानो जायगा जायगा। दा जोंनियाव माने लास्ट बिदाय दं आरो ना माजबाद एरियायाव। माजबाद ओइ जोंहा नावहरजार खाथियावनो आरो। दा बेवहायनो जोंहा प्रेक्टिकल बसुमतारी बिथाङा फैगोन नालाय। दा बन्दु जों माने प्रेक्टिकलजों आंजों बिदिनो कलफ्राव रायलायबाय थायो, बिदिनो लोगो हमलायफेरनाय जायाखै नालाय। दा बिथाङा माने आंखौ फन खालामनानै बुंहरदो आरो नोंसिनाथ' एसे खाथि जायो बन्दु, एसे फैदो दसे होननानै बुंहरनायखाय दा दसे नुजाहैनो होननानै थांनो ओंखारदों आरो ना आङो। नोंथांमोनहाबो दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। आं माने लोगो हमलायफेराखै, जोङो कन्टेक्टआवल' बिदिनो रायलायलायबाय थायो, वाट्सएपफ्राव मेसेज गेलेयो, कलफ्राव रायलायो। फार्स्ट टाइम लोगो हमगोन आरो ना मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारीखौ। दा बिथाङा माने माजबादाव एसे पारफरमेन्स खालामनो फैदों। दा लेंहरजादों बिथाङा। माजबादाव मेथाइ खनगोन ना डायलग होगोनथाय दा नोंथांमोना नुलांगोन आरो ना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ। दे वेलकाम बन्दु जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबादाव। धन्यबाद। दे बन्दु मोखां सुफैबाय आं माजबादाव। गरम मोनबोदों ना? गरमाथ' एसे थान्दा थान्दा अखा हादोंना? अखा हादों हरैहाय। बारा गोजानथारना जोंना नोंसिनिफ्राय। बहुत गोजान, क'क्राझारनिफ्राय आरो थांबावनांगौ ना नोंसिना? गसाइगावसोना? बेंगल बर्डार। गोजानानो बहुत गोजाननिफ्राय नै बन्दुमोना। दा स्प्राइट लोंनोसै जोङो। ओरैनो माबायदि मोनदों माजबादाव दा? बिराद मोजां। दाथ' प्रग्रामसिम मोनहैबावाखै। औ, माने बेसे गोजान दंबावथाय? बारा गोजान गैला, आधा किल'मिटारसो दंबावो। दे दा नायलांबाय थादो नोंथांमोना। दे फार्स्ट टाइम दिनैसो लोगो मोनखादों बन्दुखौ। ओरैनोलाय कलाव जोङो रायलायबाय थानाय जाखायो ने। दिनै मोगथाङाव लोगो मोनलायबाय आरो मोजां नांबाय बन्दुखौ लोगो मोननानै। नै जोंहा बन्दुजों सिख्लाफ्रा लाखावलागासिनो। फल'वार्स गोजा गासिबो बन्दुनि। बन्दु माजबादनिफ्राय लांफाखादो सासे सोरखौ फसायो बुंखाबानो जाबाय। Pijamaday poşayacağız, yanlay pijamaday poşayacağız, pijamaday poşayacağız, yanlay pijamaday poşayacağız. Kışlanayni pijamay hacı havani ketak naiklayne taknaya. Mela dijauh, momen koladesin, umur jabaya. Mela dijauh, momen koladesin, umur jabaya. Pijamaday poşayacağız, yanlay pijamaday poşayacağız. नायल'जाल' सासे कमेडियान एबा फेस्ला फावखुंगुर लोगोसे देंखोगिरिबो बिथाङा। आं बिथांखौ बरायनानै लाबोनो सानदों जौसाङावहाय। बिथाङानो जाहैबाय मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी। बिथाङानो जाहैबाय मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी। बिथांखौ जोङो बरायनो मोननानै जोबोद गोजोनबाय, जोंनि जौसाङावहाय मोननानै। दा नोंथांनिसै। धन्यबाद, आनन्द सम्बाद। नोंथांमोननि बे माजबादाव फैना बिराद गोजोननाय मोनबाय। माने बैसागुआदि दाबो जोबाखै बेखौ आं दिनै नैबाव मिथिफैबाय। बिराद फालिया। औ एसे बुलियां दंबावो। आंना 12था जाहां एसे दें जायो गाराङा। औ माने आङो आंनि 4000नि फालेङावसो उन्दुयो नालाय आं बे समाव। 4000ल' आंना फालेङा लकडाउनाव बायनाय। एसे गुन अरजेनबाय। एबार बायसै आंबो बे 1.5 लाखनि सिगुननिखौ। दुनियायाव जेबो बुस्थुआनो अरायि नङा। जेसेबां मुलुगनि जोबथा गोथावसिन जिनिसखौ जानोनो थेवब्लाबो अखानायैनो जाफिननो गोसो जायो आरोखि। नंगौना? औ बिनिखायनो नायनानै था आरोखि। गासिबो नुनाय मानिखौ दाजा। बयबो रंजानांगौ, रंजा खुसि थानांगौ। जोंथ' थाखा फैसा गैजायै मानसि, लाख लाख क्रर क्रर मोनामलायनाय थाखा दं,
थेवब्लाबो हिनजावजों गारजाबाय गोबां मानसिया फाया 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 मुलुगनि मुंदांखा माहाजोन बिल गेट्स बेनाबो डाइभर्स जाबाय क्रिकेटार हार्दिक पान्ड्या बेनाबो डाइभर्स जाबाय अमिताभ बच्चननि फिसालाखौ ऐश्वर्या रायाबो गारहां गारहां रिचर्ड ब्रेन्सनाबो डाइभर्स जाबाय औ जोंनि बिटिसिनि अनेक कन्ट्रेक्टर माहाजोनफ्राबो गुबुनजों लाइन लाजाबाय फाया दा नों आरो आंनाव हौवाव थाखायानो गैया जेबो नङा আমার যা আছে চুরি সরি যাব মরিলে হে नंगौना नङा थैबा नोंनि स्करपिअ'आ थांफाया नोंनि बिल्डिंआ थांफाया थांगोन खालि 60 थाखानि सिबुफोर दा ओंखायनो जेबो सिन्था खालामनांगौ गैया मा मावनो सानदों माव जिउजों नाजा आरोखि Try your level best to do in a good manner in this world. This is the right time to enjoy. मोजां मोननाय समावनो मोजां मोननाया बेवाय गोसो थोनाय समावनो गोसो थोनाया बेवाय बबे समावथो आंनि थालिम होनाय जाजेनबाय आरोखि औ आङो अस्त्रखौ एसे मानजिग्रोयो बाहायनायनि सिगां माने थाव फुनजेनदों थाव गोथां फुनदां माने बेयाव हरसे थानो हाबानो दैयाव हरसे थानो हाबानो मोनगोन नालाय लेंग्रायाबो होबाय आरोखि एखेबारे मोजां साइज बाज्रुमदों बेवहाय बेस्रा अन्थाव बाथावनो राजानि फिसाजोखौ लागोन होननाय गोसो जा मोजां बाज्रुमदों आरोखि मिथिबाय दानिया सेंग्राफ्राथ' बे जानुवारि दानाव बिदि बेखौ बुस्थुआव हरसे थानो हायो नोंसिनिफ्राय हिनजावफोरा खाराखै दा ना खारदों मास मानिफ्राय खारफेराखै ने खारदों सोरनाबा जुदि हिनजावा खारहां माहां जानानै दंब्ला फिसाखौ सासे लाबाव औ माने बे खारहां माहां जाब्ला गुबुन हौवाजों लाइन लाबा फिसाखौ सासे लाबावनांगौ खारथों बियो गेन्द्रे गेन्द्रे बरिया फारिया माने जोंनि न'खरनि हिनजावा खारबाय बे न'खरा बायबाय बे न'खरा सेकेन्ड हेन्ड गारिनिख्रुइ गाज्रिसिन जाबाय बिदि आरोखि औ ओंखायनो हिनजावफोरखौ खारहोनो नाङा आरो खारनो नाङा हिनजावफ्रा फिसा दं फिसाय दं फिसाया मा खालामगोन मा मागोन जायो आंनोसो खोन्थाहैयो सोरबा हिनजाव गैयिफ्रा खारजानायफ्रा आरोखि ओमफ्राय आं बुजायहरो है बेल रोजा देग्लिनानै लोंदोलै नोङो होनो आं मा सोलिबावनो नोंलाय नामा दा खारनो नाङा आरो हिनजावफोरखौ हमथानानै लाखिनो सानोब्ला सुबिदा मोनसेल' फिसा लानांगौ माने सासे फिसा लानायाव बोसोरबा सम नाङो नालाय आहार जाहोनाय फेदेरनाय बिदि आरोखि औ ओमफ्राय आं खावलायबावखायो सोरनिबा फिसाया गुबुनजों लिंक लादोंब्ला गुबुन गदाय गोसोथोदोंब्ला एसे मोजाङै बुजायनानै दोन फिसाया जुदि गदाय लानानै खारोबा न'खरा बायो दंस जायो जानो लोंनो थोफ्ले माफ्ले जायो ओंखायनो फिसायखौ खारहोनो नाङा बे फिसाय हौवाया जेखौबो गिया गुलिखौबो सिलायनि गुलिखौबो जानोसो नागिरो औ गिया ओंखायनो मोनसे जिनिसखौ गियो हिनजावफ्राबो गोसोआव लानांगौ बे थाइबानि ब्लेडखौ गोगोम गियो हौवाफ्रा बेखौ गियो ओमफ्राय जे बे ब्लेडजों हालदै नुफादेरबाय फिट जाबाय बियो
मोनसिगोन बियो हिनजाव गदायनि नाम्बारखौ दानना लागोन बियो ओइदिनखालि आरो बे ब्लेडखौ ओरै ओरै खालामनाय नुबाव गासिनो बियो खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि गारिखौल' इसानो नाङा खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि सम्पथिखौल' इसानो नाङा देहानि थाखै मोजां नङा बांद्राय एवखां संखां जानाया देहानि थाखै मोजां नङा गेस्ट्रिक जागोन बिमा अन्थाइ जागोन गेस्ट्रिक जागोन बिमा अन्थाइ जागोन खारनो नाङा बिमा खारनो नाङा जानो हायाबा मानो हाबा खालामलाय खाथियावआ आं फाथैलाय बिसिनोसै डाइभर्स खालाम नाङा डाइभर्स खालाम नाङा फाथैलाय बिसिनाङा डाइभर्स खालाम नाङा डाइभर्स खालाम नाङा फाथैलाय बिसिनाङा बै हौवाजों थांब्लाबो बिदिनो जाहैखागोन फालिया दा आङो बिराद गाबो बै निउसफोराव नुयोबा आयै फैफिनदो बाबाया जा गाबदों आयै जोंखौ मानो गारनानै खारखो आयै फैफिनदो बिमा फैफिनदो होनलाबायो फिसाइफ्रा आं जा दुखु मोनो गोसोआव आयै फिसाफ्रानो आरोखि बिमा फैफिनदो होनलाबायो सोरबा सोरबा ना नागिरनानै दोनहैफिनजायो ना हिनजाव गोदान हैजायै जायो बिराद दुखु मोनो आङो माने आं हिनजाव लाथ'वाखै लानाया लासिगोन नभेम्बरनि 5 तारिखआव गुरु नानकनि बन्द'आव बे आलादा खोथा खिन्थु बिसि फिसाया गारलायनो मोना आं बुंखाबाय दहायनो ओरैनिफ्राय ससे सौजोबबाबो गारलायनो मोना अनेक हिनजावा फिसाया एसे बेमार जाहांनानै गदाय गोसोलै बिराद जोङो आं औ जाय फिसाय गदाय लादों दिनैसिम सान्थि मोनजायाखै नंगौ बेंगालराव थाहैदों दोखो दोखो बुजादों सासे कल खालामाबा नोंहानो लागासिनो सासे कल खालामाबा नोंहानो लागासिनो बेलेन्स गैला सना आंना बेलेन्स गैला बेलेन्स गैला सना आंना बेलेन्स गैला दाउ गग्रायाव दाउ गैला माखौ जाबावनो बुरि माखौ जाबावनो बुरि अमा गग्रायाव अमा गैला दाउ गग्रायाव दाउ गैला माखौ जाबावनो बुरि माखौ जाबावनो बुरि I had a girlfriend in my college life, but unfortunately my mother-in-law doesn't like me. आंखौ फसाया आरोखि बिखुनजो जादोंना माने बेनो हरस्लायस्लाय सैमानो जों हाबा होगोन होनलाबाय थादोंलै आयै फिसा अन्थाव बाथाव नांगौबा बुरिनानै थाथों होनदों नांगौब्ला बालन्दानो हरगोन होनदों आरोखि आं बालन्दानिफ्राय अदामिसिन मानसि आंनि गोसो थोनायनि बिमानि नोजोराव ओंखायनो आं दा सानदों दिनै गाबोन बियो हरनो गोसो जाबाय जानांगौ दा आंबो लाला जुदि 10 लाख केस हरो लासिगोन बिजामादै फसायजायासो आंलाय बिजामादै फसायजायासो बिजामादै फसायजायासो आंलाय बिजामादै फसायजायासो गोसोनायनि बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेला हिनजाव दं गुबुनखौ लादोसो महर जाबाय मेला हिनजाव दं गुबुनखौ लादोसो महर जाबाय बिजामादै फसायजायासो आंलाय बिजामादै फसायजायासो
फैनाय जाबाय दा गसाइगाव थांफिननांगौ बन्दुआबो बिराद मोजां प्रग्राम खालामबाय दा माजबाराव फैनानै माबायदि मोनदों बरिया बिराद बरिया एकदम सिदोब सिदोबसो जाबाय बिराद गोजोननाय मोनबाय अखा हाबाबो हेभि जाबाय आरोखि दे होमबा मोजाङै मोजां थांदो लोगो मोनगोन मालाबा फैसै